खुलुमबाय बयनिसिमबो आंनि भिडिअ नायनो मोजां मोनग्राफोरनिसिम आंनि गोसो गोरबोजों सिगांग्रो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ आङो जासिहरबाय। ओमफ्रायो आङो बिराद लाजिनाय मोनदों नोंथांमोननि कमेन्ट्सखौ आं रिप्लाय होनो हायिनि थाखाय आं बिराद लाजिनानै दङ। आंखौ गाज्रि दामोन जे सनाया बेबायदि बिदि एटिटिउड दुगि कमेन्ट्सनि रिप्लाय होआ बेखौ साननो नाङा। आङो बिराद थाबैनो कमेन्ट्सनि रिप्लायखौ होनो नाजागासिनो दङ। मानो होननानै बुङोब्ला आंनाव दा जे फनजों आङो ब्लग बानायो आंनाव फना खालि मोनसेल', बेखायनो आङो नायै नायै कमेन्ट्सफोरखौ रिप्लाय होनो सानदों बयनोबो, जाहाथे सोरबा दा सान जे आब' आंनिखौ रिप्लाय खालामाखै, बिनानावा आंनिखौ रिप्लाय खालामाखै, बेबायदि दा सानथों साननानै आंनाव फन सोरबा लोगोफोरनि मोननाय बा न'खरनि सोरबा आलासिफोर फैयोबा आङो बिसिनि फनखौ लानानै नोंथांमोननि कमेन्ट्सनि रिप्लायखौ होनो होननानै आं सानदोंमोन, नाथाय जायासै दिनैसिमावबाबो। बेखायनो आङो नोंसिनिसिम खर' गंग्लायनानै निमाहा बियो, आंखौ गाज्रि दामोन। ओमफ्रायो दायो आङो ओरैबायदि टेनसनाव दङ, बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै ब्लगनि गेजेरजों फैनाय जाबाय, माने ब्लग लाबोनाय जाबाय। ब्लगखौथ' जेबो होनो दिनै गैखाया नालाय आंहा, बेखायनो ओरैनो दसे नोंथांमोनजों नुजाफैसै होननानै जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो नेयो बिथांमोननिसिम आङो बे ब्लगखौ लाबोबाय आरो। ओमफ्रायो मा होननानै मा खोन्थागोन, बबेनिफ्राय रायज्लायजेनगोन, एकदमबारे गोसोआनो सौग्रावजोबनाय आरोना। बेखायनो नोंथांमोनजों शेयार खालामनानै माबाफोर गोजोननायफोर मोनो खोमा बेखौ साननानै आङो ब्लगाव माखासे बाथ्राफोर बुंथिनो नागिरदों नोंथांमोननिसिम। आंहा दामानि बिराद खेलिमेलि साननाय, खेलिमेलि न'खर संसारजों बेबायदि माने नाख्रेबजानानै दङ, जेखौ आं जाखांनो सानब्लाबो एकदमबारे आं ओंखारनो हायासै आरो। बिराद टेनसन जाबाय आङो, जेबो माने गोजोननाय होननायानो गैया। मानसिया बाहेरायाव जेखि जाया मानो, जेखि प्रब्लेमजों फेस खालामा मानो, नाथाय न'आव गोजोनब्ला गासिबो बुस्थुआनो गोजोन जायो। नाथाय बेबायदि गोजोना आंहा नसिबानो गैयायानो बुंनांसिगोन। बेनिखायनो आं बिराद टेनसन, बाहेरायाव जेखि टेनसन जाया मानो आं जेबो मोना, नाथाय न'आव गोजोननाय होननाय मोनसे थानांगौ, बे गैया खोमा आंनि लाइफआव, बेबायदि खुसियानो गैया खोमा बिदि साननानै लाबाय आङो। आरोबाव मा बुंबावनो, बिराद जारलानि गेजेरजोंबाबो नाजागासिनो दङ, ट्राइ खालामगासिनो दङ, जुजिगासिनो दङ। संसाराव आरो मा नुलांबावगोन, मा जाथाय जालांबावगोन, मा प्रब्लेम्सफोरजों फेस खालामलांनांगोन, आन्दायनायसो जाबाय आं। माने आं जेरावबो आन्दायजोब्बाय, मा खालामबा मा मोजां जागोन, बबे लामाजों थांबा मोजां जागोन, बबे लामाजों आगान सुरोबा साक्सेसनि लामा फारसे सहैगोन, बेबायदि गोनो गोथो साननायजोंनो आं नाख्रेबजाबाय। आरोबाव गोजोननाय गैबावा न'खरफोरावबो, होमबा मा खालामनो मानसिया। दिनै जेबो ओंख्रिथ' गैया जोंहा, बेखौनो फान्थाव थाइसे दंमोन, फान्थाव थाइसेखौनो भाजि बानायबाय। ओंख्रियाबो फुंनि गोजांसो, ओंखामाबो गोजांसो। ओंख्रिखौ फुदुंबाय दालिखौ, ओमफ्रायो फान्थावखौ आरामसे फ्राय खालामनानै बेजोंनो जाबाय आङो। ओमफ्रायो बे जानायनि भइसखौ होयैया बेनो जाहैबाय, बाहेरायाव माखासे बिमामोन भिडिअफोर नायदोंमोन ना, बे साउन्डआ एकदमबारे हाबदोंमोन, बेखायनो होनाय जायासै साउन्डखौ, जानायनिखौ गाज्रि दामोन। ओमफ्रायो होमबा आरोबाव मा बुंबावनो, मा रायलायबावनो, बुंबाबो बेनो बुङाबाबो बेनो, सोरबा बुजिनोनो साना आरोना आंखौ जोंनि न'खरनि मानसिफोरा। बेखायनो ओरैबायदि टेनसन जाबाय आङो, ओरैबायदि टेनसन जाबाय, मा खालामबा मोजां जागोन, ओरैबायदि बेबायदि मोनसे मा बुंबावनो। जेखियानो जादोला नोंथांमोनजों शेयार खालामनानै एसेबाबो गोसोखौ हालखा मोनबाय। आसा खालामो आंनि भिडिअखौ बेबायदिनो अनसायलांबाय थागोन, फैबाय थानाय समफोराव बेबायदिनो आंखौ सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै आङो नोंथांमोननिसिम मिजिं थिबाय। दायो होमबा दिनैनि भिडिअआ आंना बेनो, गाज्रि दामोन बेबायदि शेयार खालामनायखौ, बेबायदि आं नोंथांमोनजों बाथ्रा बुंनायफोरखौ। होमबालाय दिनैनि भिडिअआ आंना बेहायनो जोबथ'बायानो, जानानै आखाइ सुबाय।
टेनसननि गेजेरजोंबाबो माने टेनसना जेखि जाया मानो जानायाव आङो गोसो होनानै जायो आरोना सना नार्जारिया दायो ओंखाम जाखांनानै आङो दुगैसै दसे थाखांबाय आरोना थोरसि लथा गासिबो सुखांजोब्बाय जानाय बाहायनाय बुस्थुफोरखौ ओमफ्राय दायो दुगैनोसै दुगैनानै आरामसे रेस्ट लानोसै आङो फुंनिफ्रायनो एकदमबारे रेस्ट गैया सातथा आठथायाव ओंखारलांनायनिफ्रायनो दासिमबो गसंनानै दं मोदोमाव बिसना होनो लुगैबाय उन्दुनो लुगैबाय ओमफ्राय आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय हाजासे रोजा रोजा गोजोननाय थाबाय ओमफ्रायो आं कमेन्ट्सनि रिप्लाइखौ थाबैनो होनो नाजागोन ओमफ्राय होमबा बेबायदिब्ला दिनैनि भिडिअ आंना बाहायनो जोब्बाय बयखौबो बाय बाय गुड नाइट